गिबियावनो बर' खौरां गासै नायगिरि नोंथांमोनसिम बरायग्रोनाय जाबाय। बर'फोरनि मादावनो बांसिन मोननो हानाय टप 10आव कमल कुमार एवार्ड बान्था मोननो हानाय 96% मोननो हानाय बिथां बिदिसा खाख्लारि बिथांजों आङो बर' खौरांनि गेजेराव आं मोगा मोगि लानो नागिरदों। आदसा बिनानाव, नोंथाङा देग्लाय बोसोरनि SSLC आनजादाव गिबि बान्था मोननो हादों कमल कुमार एवार्ड, मा फोरमायहरगोन? गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बेनिफ्राय कमल कुमार एवार्ड बान्थाखौ मोननो हानानै माबायदि मोनदों? आं गोजोननायखौनो मोनदों, मानो होनोब्ला कमल कुमार बान्थाखौ बर' बिजों फरायनानैनो बयनिख्रुइ बांसिन टप 10 मोननो हानायफोरनो होनाय जायो। बेयाव आं से आवग्रिनो हानानै गोजोननाय मोनदों। आदसा आं बिनानावखौ सोंगोन, दा नोंथाङा नोंथांनि एड्रेसखौ फोरमायहरनाय। आंनि गुबै मुङा थरायना बिदिसा खाख्लारि, आइनि मुङा मृनालि बर' आरो आफानि मुङा हलेन्द्र चन्द्र बर'। आंनि गामिया काटुरिया कग्रापार, जिल्लाया नलबारि। आदसा आं आरो बिनानाव सोंगोन, नोंथांनि जिउनि थांखिया मा? आंनि जिउनि थांखिया सासे इन्जिनियार जाहैनो। बर'फोरनि गेजेराव टप मोननो हाबाय आरो नोंथाङा अल आसामाव टप 10आव मोननो थाखाय 3 मार्क नांबावगौमोन, नाथाय बेवहाय बेसेबां दुखु मोननाय दं बा दुखु मोननाय गैया, मा फोरमायगोन बिनानाव? दुखुआ एसे थाबाय, मानो होनोब्ला 3 नम्बरनि थाखायनो आङो अल आसाम टप 10नि मासिखौ आवग्रिनो हायाखिसै। थेवब्लाबो गोजोननायबो दं, मानो होनोब्ला जेरैबायदि खस्थ' खालामनानै फरायदों बेनि फिथाइखौ मोननो हादों। बेखिनियानो। आदसा आं बिनानाव सोंगोन, बिथाङा बेखिनि पारसेन्ट लानो हानायाव बिथाङा बेसेबां घन्टा फरायदोंमोन होननानै आं बिथांनाव सोंगोन? आं घन्टाखौ बुङोब्ला हिसाब खालामाखै, सानाखै, अब्लाबो जेब्लानो सम मोनो अब्लानो फरायदोंमोन। बेखिनि फरायनायाव बेसेबां जेंना जेंसिजों बेखिनिसिम सहैनो हादों नोंथां? जेंना जेंसि बुङोब्लाथ' जेबो गैया, थेवब्लाबो एसे गोजानाव न'निफ्राय आं बरमायावसो हस्टेल थाना फरायदों नालाय, बेखिनियाव एसे माबा जादों आरो। नोंथाङा नोंथांनि आइ आफानि गेजेरजों मा फोरमायहरगोन? नोंथांनि आइ आफानो बेखिनि पारसेन्ट लानो हानायाव? आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनो सानो, मानो होनबा बिथांमोननि नाजानायनि थाखायनो खस्थ' खालामना आंखौ गोजानाव दोनहरना फरायनो होनानै आंखौ बेसिम सफैहोनो हादों। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आरो अननायखौ बावहरो। बिनानाव बिदिसा खाख्लारि बिथांजों दसे मोगा मोगि लादोंमोन। मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।